अस्तित्व बागै अब तब जेनेरेशन फाइनाल नरावनो बोनो ताई नेक्स्ट yakni do नराव मात लांनाय नांगौ के आनिस नॉर्मल असेसमेंट ऑफ अनुखा जो अनेक चिनी प्रसारो तब चिनी महाराष्ट्र नेतृत्व नो बराव कहम हन्नाय बतंगो हामी हन्नाय बतंगो बराव निकुनो एम एन ऑब्जेक्ट गई बोनी बगैनो तब जों जे दिल्ली चुक्ति खालामनानै जोंनि फाउंडर त्रिप्रमथानि फाउंडर जोंनि बुबाग्राम महाराज और वानसुबै खालामनानै उबन अनेक बर' बुचियानि बगैनो चायाखौ मा साव अब सानानि सुजुग जों रिमायावनाय निनी अनि बिस्कामो गतै सामनि खना खंलायनो काम खालाम मारमनाय तामगै बो अकसा के बो पार्टी उतो बिनि पार्टी तामखै खाचिनि हानि बागै के जों तबो एडिसियो जे जों क्षमता प्राइमारी सबनि बागै खालामबा आंचलिक कोनो पार्टी एकक्तै फाइयाखौ तब जोंनि महाराष्ट्र नेतृत्व त्रिप्रमथा अमैनो एडिसियो जों पावर मा फायो अब जत बरक्सि दिनै बनि बगैनो आनि चैलेंज जे नाराव जे तब क्राक खाय दंनाय जे फानक्रा दंनाय बोरै थुं चलान थुं नाराव जोंनि हानि बागै जों जाति मारै बखारिया खालाय जों नाराव बाचा मावनाय अनेक बर' महाराष्ट्र आशा खालायो आशा बखायनायनि उनाव जेतु चिनि हावो हजार बछर बराव राजत्व खालायो तब बरावनि डायनेस्टी वंशधर अंखौ बरावनो तब चिनि त्रिपुराव चिनि हानि बागै बराव लामखा लामगैनो तब नों आं बना बखावो बुचियैनो मा फायो जों नों आं जोंनि खायथांखै तब गाहाम खाय बनो बुचिवै आगोबनानै नांगौ आगोबियांखै अब हायनो कमानाय नों कमानाय आं कमानाय जों अक्रा बयस अक्रा हमनाय र जों जे मामानि तै जों त्रिपुरानाव खायखा तब जरा जों खायनो दङ तब नाराव जुदि रागै फायावै नाराव जार जागो आचुबै दंखलाय नारावनि फ्यूचर तामंनाय नारावनि बैसा बोथोराव बर' थांनाय दिनै सारा विश्वनाव उकनै मानै बायनो ताबो सातक पितक जागै दंखा जे एड्स बाय कैंसर जुदा जुदा हामया मानै फायखा आरो दिनै त्रिपुरा सावबो जों बुचिनानै नांगौ जे दिनै फ्यूचर त्रिपुराव जों मानै गाहाम बेराम गै ताई वानसुमुं गाहाम जाथाय नुथाय गाहाम आबरो जों वानसुंनाय नांगौ ताई जों चिनि हावो चिनि मुरजी अब मा चलायनाय नांगौ के त्रिपुराव जों नुखा जेकुनु दिन जों त्रिपुरा साराव बर' फायै चिनि इंडिपेंडेंटली जों क्षमता मानानि चालकनानि अब कोनो बर' कोनो दिन वानसुनिया तब एडिसी बो जों अनेक बछर लड़ाई खायखा और एडिसी मा फायखा एडिसी फाये और जों एकक जों फायमैया सीपीएम रक फायखा टीयूजेस कांग्रेस एलाइनमै मा फायखा तबक न महाराष्ट्र नेतृत्व न त्रिप्रमथा तब एडिसीओ चालगै दङ एवं दिल्लीबो चुक्ति बाय अब आबद्ध दङ बनि बगैनो तबक जे यंगर जेनेरेशन दं नारावनि खायथाय नाराव कुनो इंडिविजुअल स्वार्थ इंडिविजुअल इंटरेस्ट और नाराव जदि नायखंलाय नाराव कुनो दिन एचिव खालामनाया नाराव जोंनि हा जोंनि जातिनि जों दा मते आगोमनाय मते वानसुगैनो नाराव बाखायनानै नांगौ ताई गोबां खस्थ' मावनाय खस्थ' उनफुलता मावनाय दा जोंबो खस्थ' खालायो जेलाव मा हबो बुजागो तक जागो दिनै आनि लोगो बर' ताई किसा मासा दंखना
এবং বছর ধরে তুমি আন্দোলন মা খাইকা বছর ধরে তুমি হাকে ফিলমানি নাম খা তাবক ধরে হাকে ফিলমানি চলেই তো उस आनी जरूर गई तो प्राय दुई गनी जगह फिर खा एक बार सर्किट हाउस नहीं गंदा वो अब वो से जे आइन यत लानाई वो SDM ऑफिस थांगई चिरी को खापो फल फल रांखल वो आइन टांग मनी अब चाया हाई रोड सापो गे हाँ के फिल्म मनी बा नंग आनी बरोक से मानो बिखरा बनता विचारा थांगई 5 लाख रां फनुक 5 लाख रां रिनाई अब नंग उद्रोक खाइदिरो हिंजाखा ए बिनि बिसा याको पिछे हम यंखा बिनि मिस्त्री समंतम बराव फाइखा तरफ सगा चुनो को असो रां फनुबे तो खबले हिनि सावगे नराव जदि रां बाय जदि फिरो खले आंग नराव के इसमा खाइ नहीं खा जों थोइरिबो जेलो हबो हा के फिल्म मननि बगै हा के फिल्म मननि ऑर्डर मंखा SDM वो ऑर्डर लिखा तभी से नुम बोबाई रांग बाई दुम मोल खाई नहीं आई दे के बोकलो ये बोताई खाईगा तो रांग कुटी कुटी रिपोने तो नुकोनो ताई नालिया जिन्हें हान तो नाना ही नहीं बो फिरो वो अंका तब वो त्रिया को हाई तो इनो जिन्होंने बुरो हाँ के फिल्म में मांगा किंतु पोंगई थामो नुम जहाँ के फिल्म मनी अब वो जल्दी नुम पोक खंगराई भाईरोग नाइबा नंग पोगमानी चायांगनाय नंग बनो सियु से ताइबो आंदोलन मा बाखै निनिमान थाइ ताइबो तंखो जे कोनो जाति समाजनि जेनि हान्य